दाना बिनानावजोंसो गोसोथोलायनानै दं। आं जुदि हाबा लायोबा जोंथ' सिगांनिफ्राय गोबां भिडिअ नायबोबाय रायजोफोर, नाथाय बावखुंग्रि फेस्टिभेल जाय बावखुंग्रिखौ मानो थाखाय एक्चुअल गाखोनाय जायो एक्जेक्टलि आं नोंथांमोना नैबेखौ दिनै नैबे भिडिअ होगोन। बे भिडिअ आं मोनसे समाव दनेस्वर सारजों जेब्ला बे सारा दङमोन, दाबो दङ, गेदेरमा बयजोंबो सिनायजानाय गोरों सुबुं, नोंथांमोना गोबाङा सिनायगोन गोबाङा सिनायनाय नङा, गुवारै बेखेवनानै होदों बिथाङा बावखुंग्रि फेस्टिभेल जानायनि सायाव बा बावखुंग्रि हाजोखौ मानो थाखाय गाखोमारनाय जायो आरो मानसिफोरहा बेवहाय मा फोथायनाय दङ नैबेखौ क्लियारलियै बिथाङा बुजायनानै होदों। दायो दङ जोङो आउट अफ आसाम, आउट अफ बिटिसि, आउट अफ इन्डिया, ओमफ्राय बेनिफ्राय आं नैबे खौरांखौ नोंथांमोननो बेखेवनानै होनो सानदों आरोना। दिनै गाबोनफोरसो सफैनो हागौ जोङो, गाबोन समफोर माला जायो बे आरो। थ' आं नोंथांमोननो भिडिअखौ होनि। सासे राजानि फिसाजो, बे राजाहा सानै फिसाजो दंमोननो। सानै फिसाजो, फिसाजो गिदिरखौ थिक दाउखा राजानि फिसालाजों हाबा हरनो गासिबो रादाय खाखादोंमोन। हाबाखौ हरसिगोन, दिन थारिख थिग जाबाय, खालि हरनायनि थारिखखौल' नेनानै दंमोन। नाथाय नैबे बिनानावासो बै राजाजों हाबा हरनो गोनां राजकुमार, बेखौ गोसो थोनानै दंखुमायो सिं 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 गोसो थोबाय। गोसो थोनानै बिसोर रायलायखुमानायखौ, गोसो थोलायनायनि रायलायखुमानायखौ नै बिब'आ नुबायना, हाबा जानो गोनां बिब'आ नुबाय, नुनानै दुखु मोनबाय, जोबोद दुखु मोनबाय। हाबाब, दाना बिनानावजोंसो गोसोथोलायनानै दं। आं जुदि हाबा लायोबा बिनानावाबो दुखु मोनगोन आरो बेखौ न'आव खिन्थाजोबोब्लाबो दावराव जागोन। जागोन ना जाया? दिन थारिख जाखांनानै दावराव जागोन। बेखायनो बियो सिन्था खालामबाय, बिराद दुखु मोनबाय, मा खालामगोन मा मागोन सिन्था खालामनानै बियो सानबाय मा बिनानावाल' थांनानै थाथोंसै, रायजो मोनजाथोंसै, बेखौ साननानै बियो थेंफाख्रि होननाय जोंहा सासे दायनि दंमोननो, मन्त्र गोरों आरोखि, मन्त्र गोरों। बे दायनिखौ लेंहरनानै मन्त्र रायहोनानै बियो गावखौनो बावनाय माने एखेबारे थैनाय आरोखि, जिउखौ बावबाय बियो। जिउखौ बावनानै अन्थाइ जाना थादों जाहैबाय, अन्थाइ, पाषाणत परिणत। बेखायनो बावखुंग्रि, खुंगुर खुंग्रि, कुमारी खुंग्रि, बावखुंग्रिया बावनाय खुंग्रि आरोखि, बिनिफ्राय बावखुंग्रि जादों। बुजिबाय दा? गोसोआव थासिगोन नङा होमबा सल'खौ? गथ'फोरनो खिन्थानो हासिगोन नङा होमबा? बावखुंग्रिया बोरै जादों? हागोन ना हाया? हागोन नङा होमबा? सल'खौ मिथिनांगोन। जोंनि जायगायाव जुदि एखेबारे बुहुमनि मानसि, जोंनि सारा भारतनि मानसिया हाजो गाखोनो फैयो, फैयोना फैया? फैयोब्ला सोरबा सोङोब्ला, सोरबा जुदि बुङोब्ला बावखुंग्रिनि नामा बोरै थाखो? How the name of Baukungri is nomenclated? Can you tell the history? जुदि सोरबा बुङोब्ला बावखुंग्रिनि नामा बोरै थाखो, नों बुंनो हागोन नामा? मिथियाब्ला जों बोरै बुंनो? आरो जोंनो रोङाब्ला बे गथ' गथायफ्रा बोरै रोंनो? रोंनाय नङा होमबा? बेखायनो माखासे खुगा सल'फोरखौ जोङो एसे बे बोराय मानसिफोरनाव सोंनांगौ, नङा होमबा? जोङो थैयोब्ला मिथिनाय नङा होमबा? आं बाराखौ बुंला। जोङो एबार फेरेंगाखौ बे बिरबोदों नङा होमबा? बानो जायगा होनाङा, बिरलांफिननांगौ बियो, नङा होमबा? बिरलांफिननो हागोन ना हाया? बिरलांफिनहोनो? औ, बिरलांफिनहोनांगौ।